आइ आफा मेटलाइफ बिएम देहा फाहामसालिनि सोरगिदिं थानाय टी थेलायाव दा नोंथांनि मोजां मोननाय जायखिजाया आदार मोनगोन। साहा थेला, जाय सानसेयाव 24 घन्टा खुला थायो, खालि देहा फाहामसालिनि बेरामिफोर आरो बेरामिफोरनि बाहागिफोरनि थाखाय जाग्रा आदार मोनलायनो नङा, बेयाव बायजोनि रायजो राजाफोराबो दा टी थेलायाव जायखिजाया जाग्रा आदार मोनगोन। गोसोआव लाखिदि बे साहा थेला, जाय सानसेयाव 24 घन्टा खुला थायो, बेयाव पुष्टि गोनां आदार जगायो। बेयाव रुटि, ओंखाम, दावदै आरो प्लेन पराठाजों लोगोसे कारि, ब्रेड, टस्ट, मैगं-थाइगंनि सुप, चिकेन क्लियार सुप, मैगं-थाइगं रुनाय, मेगि, मैगं-थाइगंनि फ्राइड मेगि, एग मेगि, चिकेन मेगि, भेज थुप्पा, चिकेन र'ल, रुनाय ओंखाम, भेज फ्राइड राइस, चिकेन फ्राइड राइस, दाल फ्राइ, पनिर चिलि, कारि, मिनि समोसा, भेज मम', चिकेन मम' आरो भेज फ्राइ मम' आरो बायदि बायदि। नोंथाङा 8630457553 मबाइल नम्बराव कल खालामनानै गावनि मोजां मोननाय जामुं अर्डार खालामनो हागोन।